हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गुबुन भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय लोगोफोरनो आङो दायो नोंथांमोननि गेजेराव आखिनायनि भिडिअ लाबोदों। दायो नै बियो एसे कमप्लिट जाहांबाय लोगोफोर। माने मबाइला आंना गंसेल' नालाय दायो लोगो फैबाय। दा लोगो फैनानै आं भिडिअखौ बानायनो मोनबाय। होमब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। दायो आखिनाया कमप्लिट जाबाय। आङो लोगोनि मबाइलखाय फारि फारि भिडिअखौ खालामनो हायाखिसै, सफा खालामनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव। आरो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामला। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।